हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। लोगोसे नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ होननानै आं आसा खालामदों। दा नोंथांमोननि सिगाङाव आं माबा मोनसे फोरमायनो नागिरदों। आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै आंनि मोखांखौ दिन्थियाखै। स' नोंथांमोनहा दुखु मोननो नाङा, नोंथांमोनहा मोजाङै खोनासंलां। जोंहा नैबे जानुवारिनि फैगौ 22 जानुवारियाव जोंहा साब्रै जिनाहारि खालामग्राफोरखौ फासि होसिगोन आरो नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ। बियो बिराद इम्परटेन्ट आरो साननो गोनां बाथ्रा। एक्सुअलि बिथांमोना सोरमोन आरो मा जादोंमोन आङो बेखौ नोंथांमोना एसे बुंनो नागिरदों। बिथांमोना थांनाय 2012 नि 16 डिसेम्बराव बिथांमोना जमायै सासे आइजोखौ जिनाहारि खालामदोंमोन, जायनि नामा जाहैबाय निर्भया होननायमोन। बेखौ गासै साब्रै सुबुङा, साबामोन, सासेया उन्दैनि थाखाय गबाय। नाथाय बे दा साब्रै सुबुङा बिथांमोना फासिनि माबा जाबाय आरो अर्डार जाबाय कर्टनिफ्राय। दा 2020 नि नैबे जाबाय थानाय जानुवारिनि 22 थारिखआव बिथांमोनखौ फासि होसिगोन आरो। बिथांमोना थांनाय 2012 निनो 16 डिसेम्बराव बिथांमोना जमायै जिनाहारि खालामदोंमोन सासे आइजोखौ, आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव बुथारदोंमोन आरो। बे निर्भया होननायनि हिन्जावसाखौ बिथांमोना बुथारदोंमोन आरो। बिसोरो बिराद गाज्रि मानसिमोन, जायनि जाहोनाव जोंनि आसाम हादरावबो बेफोरबायदिया सोलियो आरो गोबां जायगायावबो सोलियो। बेखायनो नोंथांमोना माब्लाबा बेबायदि खामानिखौ साननो नाङा। आरो नोंथांमोना बिथांमोननि नामखौ जुदि नायनोब्ला डिसक्रिपसन बक्सआव नायबानो जाबाय, आं डिसक्रिपसनाव होगोन लिरनानै। बिथांमोना बेबायदिनो जमायै जिनाहारि खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ फासि होनाय जासिगोन आरो। नैबे फैगौ जानुवारिनि 22 थारिखनि फुंनि 7टायाव होगोन आरो बिथांमोनखौ। बेखायनो नोंथांमोना टिभि निउसआवबो नुबाय जानो हागौ। अब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायहरबाय। फोरमायहरनायनि जाहोना जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो सम सम बेफोरबायदि जाथाया जायो। बेखायनो नोंथांमोना मालाबाबो बेबायदि जाथायखौ मावनो दासान, आरो माब्लाबाबो जिबनावबो बिदि दासान आरो गाज्रि नोजोरै रावखौबो दानाय आरो। दा बेखिनियानो नोंथांमोना गोसोआव ला। बियो 2012 आवनो जादोंमोन, बिराद गोबावनि उनाव नै 2019 गैयाबाबो बेसेबां जाखो 19 4-5 बोसोर 6 बोसोरसो जालांबाय ना, 6-7 बोसोरसो। बेखायनो बेसेबा गोबावनि उनाव बिथांमोनखौ एबार नैबे 22 जानुवारियावसो फासि होनायनि अर्डार खालामबाय आरो कर्टनिफ्राय, दिल्ली कर्टनिफ्राय। दा नोंथांमोन बेनो आंनि बुंनाया। नोंथांमोना सांग्रां जा, नोंथांमोनाबो मालाबाबो बिदिखौ खालामनो दासान। मानो होनना बुङोबा जोंनि बर'आवबो एखमबा खोनायो आरो बेफोरबायदि जाथाया, आरो गोबां जाफ्लाबाय थायो। दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंबाय, आरो बेखिनिखौ बुंनानै होबाय, आरो बेखिनियावनो दोनथ'बाय आरो।